दा 4 पॉइंट जौगानाय समानथाय 4.1 नि 7 नंबर पार्ट एबा 7 नंबर क्वेश्चन 7 नंबर क्वेश्चनाव जोंना दंमोन क्वेश्चना x plus 2 whole cube समान 2x ब्रेकेटनियाव x square minus 1 आ मोनसे जौगानाय समानथाय नंगौना नङा बेखौ नायख्रमनांगौ। दा जों नायख्रमनोसै जों सलुशन होबाय सलुशन होनानै जोङो क्वेश्चनखौ जेरै दं ओरै खनसे लिरफिनबाय। जेरै दं ओरै खनसे लिरफिनबाय जोङो। बेहाय नुबाय जोंहा x plus 2 whole cube समान 2x ब्रेकेटाव दङ x square minus 1 बेयाव जों समाननि आखिनायखौ नुयो x plus 2 whole cube खौ जोङो बेखौ नायबा नुयो बेयो जोंना नैबे फर्मुलायाव दङ। मा फर्मुलायाव? नैबे फर्मुला a plus b whole cube। दा a plus b whole cube नि फर्मुलाखौ जों मोनथिगौ माबायदि मोनथिगौ जोङो a cube plus b cube plus 3a square b plus 3a b square जायो होननानै एबा जों मोनथिबागौ a plus b whole cube खौ जोङो माबायदि लिरनो हायो a cube plus b cube plus 3ab ब्रेकेटनि सिङाव a plus b बेबायदिबो लिरनो हायो। बेयो जोंना नैबेनिफ्रायनो कमन लानानै फैनाय बेयो कमन लानानै अब्ला जोङो बे समाननि आखिनायखौ जों नैबे गाहायनि फर्मुलायाव जोङो सिफायलांसै। होमबा जों x plus 2 whole cube खौ बे गाहायनि फर्मुलायाव सिफायलाङोब्ला जों जागोन x cube plus 2q plus 3 into x into 2 ब्रेकेटनि सिङाव x plus 2 समान नि आगदानिखौ जेरै दं ओरै खनसे लिरफिनबाय। दाना जोंहा नेक्स्ट स्टेपआव फैबाय x cube खौ लिरबाय 2q माने नैखौ खनथाम सानजाबनांगौ खनथाम सानजाबा जोंना मा जागोन 8 जागोन। बिनि उनावहाय बेखौ सानजाबनानै लादो 3 into x into 2 सानजाबबा जोंना plus 6x जागोन ब्रेकेटनिखौ x plus 2 दोनथ'बाय जोङो। बेनि उनावहाय समाननि आगदानिखौ जेरै दं ओरै खनसे लिरनानै लाफिनबाय। दा नेक्स्ट स्टेपआव दाना जों मा खालामसै x खौ बोख्लायफिनबाय प्लस 8 खौ लिरबाय बिनि उनावहाय नैबे 6x आ नैबे ब्रेकेटाव थानाय x plus 2 जों सानजाबगोन। होमबा सानजाबदो 6x जों x सानजाबा मा जागोन 6x स्क्वायर बिनि उनावहाय 6x जों 2 जों सानजाबबा जोंना जागोन 12x समान आगदानिखौ जोङो जेरै दं ओरै लिरफिनबावबाय। दानिया नेक्स्ट स्टेपआव जोंहा मा समाननि आगदाथिं थानाय 2x³ minus 2x खौ जोंहा मा खालामसै समाननि आखिथिं लानानै थांनोसै। दाना आखिथिं लाङोबा जोंना सिना सिलि लांजोबसिगोन। होमबा नायदो x³ खौ लिरबाय बिनि उनाव 8 खौ लिरबाय बिनि उनाव प्लास 6x स्क्वायर खौ लिरबाय बिनि उनावहाय 12x खौ लिरबाय। दाना 2x³ आ जोंना समान बारलांबा मा जाहैगोन माइनास 2x³ बिनि उनावहाय माइनास 2x आ समान बारलांना थांबा जोंना मा जाहैगोन प्लास 2x। दाना बेनि जायगायाव मा थागोन नैबेनि जायगायाव जोंना लाथिख' थासिगोन बेयो। दा नेक्स्ट स्टेपआव फैदो जोंहा महरसे बिदाबखौ नायदो। दाना बे महरसे बिदाबा जों नुयो प्लास x³ आरो माइनास 2x³ मोननैनिबो सोलायस्ल'आ जोंना x³ ओरैनाबो x³ ना बे महरसे बिदाब। दाना बेहाय प्लास माइनास जोंना मा जागोन बे 2x³ निफ्राय जोङो 1x³ खौ दानख'बा जोंना मा जागोन 1x³। दाना सिना बबे जागोन 2 आ देरसिन नालाय 2 नि माइनास सिना थाबाय थामहिनबा जोंना माइनास x³ थाबाय। बिनि उनावहाय बे 8 खौ लिरफिनबाय। दाना 6x स्क्वायर गोनां दं नामा गैया बेनिखायनो 6x स्क्वायरखौ बेहाय लिरफिनबाय। बिनि उनाव जोंहा महरसे बिदाब दंबावो नै 12x दं आरो 2x दं मोननैबो सिना प्लास नालाय प्लास दाजाबदो 12x जों 2x जों दाजाबनानै जोंना जागोन 14x बेखौ बिदि लिरबाय। दाना बेवहाय जोङो नायदो बेयाव नायबा जों नुबाय x नि डिग्रीया बेहाय बेसेबां x नि डिग्रीया बेहाय जोंहा माबायदिखौ लायोमोन जायनि पावारा देरसिन बेखौनो जों डिग्री हिसाबै लायोमोन। बेहाय बेनि पावारा 1 बेना 2 बेनाथ' गैया बेना 3 होमबा बेहाय 3 होमबा 3 बेयाव x नि डिग्रीया मा जागोन 3 नाथाय जोंना मा जानांगौमोन 2 सो जानांगौमोन जोंना। बेनिखायनो होनाय नैबे समानथाया मोनसे जौगानाय समानथाय नङा बेयो नङा जागोन। बुजिबाय।